खुलुमबाय। बे भिडिअ'आव नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लादों बर' थुनलाइ मुलुगाव दासिम साहित्य एकाडेमि बान्थाखौ सोर सोर बिथांमोनहा मोननो हाखो। फैदो अब्ला लोगोफोर जागायदिनि। बर' थुनलाइ मुलुगाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ 2005 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम होबोगासिनो दङ आरो मोनबोगासिनो दङ। दा गिबियाव दङ 2005 मायथाइयाव मोनदों मंगलसिं हाज'वारि खन्थाइ बिजाबनि मुं जिउनि मोगथां बिसम्बि आरो आरज। 2006 मायथाइयाव मोनदों कातीन्द्र स्वर्गियारि सल'मा बिजाबनि मुं सानमोखाङारि लामाजों। 2007 मायथाइयाव मोनदों जनिल कुमार ब्रह्म सुंद' सल' बिजाबनि मुं दुमफावनि फिथा। 2008 मायथाइयाव मोनदों बिद्यासागर नार्जारि सल'मा बिजाबनि मुं बिरगोस्रिनि थुंग्रि। 2009 मायथाइयाव मोनदों मनरन्जन लाहारि सल'मा बिजाबनि मुं दायनि। 2010 मायथाइयाव मोनदों अरबिन्द उजिर खन्थाइ बिजाबनि मुं सोदोबनि सोलेर। 2011 मायथाइयाव मोनदों प्रेमानन्द मोसाहारि खन्थाइ बिजाबनि मुं अखाफोरनि दैमा। 2012 मायथाइयाव मोनदों गुनेश्वर मोसाहारि खन्थाइ बिजाबनि मुं बर' खन्थाइ। 2013 मायथाइयाव मोनदों अनिल बर' खन्थाइ बिजाबनि मुं डेलभिननि अन्थाइ मोदाय आरो गुबुन गुबुन खन्थाइ। 2014 मायथाइयाव मोनदों उरखाव गोरा ब्रह्म खन्थाइ बिजाबनि मुं उदांनिफ्राय गिदिंफिननानै। 2015 मायथाइयाव मोनदों ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म खन्थाइ बिजाबनि मुं बायदि देंखो बायदि गाब। 2016 मायथाइयाव मोनदों अनजालि नार्जारि खन्थाइ बिजाबनि मुं आं माबोरै दं दासों। 2017 मायथाइयाव मोनदों रिथा बर' सल'मा बिजाबनि मुं थैसाम। 2018 मायथाइयाव मोनदों पुरन ब्रह्म सुंद' सल' बिजाबनि मुं अन्नायनि गुबुन मोनसे महर। दा बेखिनि रिपर्टखौ मोनदों गुगोलनिफ्राय सार्च खालामदों आरो फरायथिनानै होदों मिथिंगा राजा बसुमतारी नेचार पाब्लिकेसननिफ्राय। गोजोन्थों।